खुलुमबाय। दिनै बर'फोरनि ब्रैथि फोरबो ओंखाम गोरलै जानाय फोरबो। दिनै आघोन दाननि 9 खालार बाथौ सिबियारिफोरनि मोनसे गोनां सान। दिनैनि सानाव बाथौ सिबियारिफोरा ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालियो। बर'फोरनि फोरबोफोरनि गेजेराव बेबो मोनसे गोनांथार फोरबो। गासै बाथौ सिबियारिफोरानो बे फोरबोखौ गाजा गोमजायै थानसालियाव फालिनाय नुनो मोनो। माइ आबाद मावनानै मोननाय माइरं गोरलैखौ दिनैनि सानाव आफा इसोरनि सेराव एबा इसोरनि मुङै बावथिग्रोनाय जायो। सुबुं माहारिया बे माइरं गोरलैखौ जानायनि सिगां आफा इसोरनि सेराव बावथिग्रोनांगौ होनना फोथायनाय दङ आरो बे फोरबोखौ बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदों। माइ दै आबाद फिथाइ सामथाइनि सोरजिगिरिया अबंलावरियानो। बेनि अननायाव आबाद फिथाइ सामथाइफोरा बुहुमाव जायो होननानै बर'फोरा फोथायो। बेनिखायनो माइ आबादनिफ्राय मोननाय माइरंखौ बर'फोरा जानायनि सिगां इसोरनो बावथिग्रोनाय जायो। लोगोसे बे फोरबोआव दैज्लांसे दुखु खस्थ' सहायनानै मावनानै मोननाय माइ माइरंखौ नखर खुरमा बाय बाहागि रायजो राजाजों रंजा खुसियै जयै बोथिसे ओंखाम जास्रांलायो। दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा सेरें दलंगुरि बिबारि तेजपुरिया आरो देकापाम बालाबारिनि बानजायनायाव बिबारि बाथौ थानसालियाव ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ फालिदों। बे फोरबोखौ गासै माइ आबादारिखौनो फालिनाय नुनो मोननाय जायो। दिनैनि सानाव गोबां जायगायावनो बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै फालिनाय नुनो मोनदों। गोजोन्थों। खुलुमबाय। गिबि गिबियावनो सानजारि थान्दै रादाबगिरि आरो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै आघोन फोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। जों दिनै ओंखाम गोरलै जानाय फोरबो बे फोरबोखौ सानसेनि हाबाफारि लानानै बिबारि गामिनि गोथार बाथौ थानसालियाव दरब्रै गामिनि बानजायनायाव सेरेन दालांगुरि देकापाम बालाबारि बिबारि आरो बिबारि तेजपुरिया बे दरब्रै गामिनि बानजायनायाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जाबाय। बेवहाय जों हाबाफारि हिसाबै फुंनिफ्रायनो फिरफिला बिरजेननायनिफ्राय लानानै गोथैसि बावनाय आरो उन्दै उन्दै गेजेर फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरखौ सोंथि सोंनाय बादायलायनाय धोरोमारि गौथुमनि सायाव धोरोम फोरबोफोरनि सायाव नोजोर बोनानै सोंनाय फिननाय बे हाबाफारिखौ लादों। बेनि गेजेरजों जों दिनै फुंखा सुबुं महरै मोननो हादोंमोन जोंनिनो मोनसे समनि बारग' आफादगिरि मानाव गेदेर बाबुल दैमारि सार आरो जोंनि माइनाव आफादनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिनो मानाव गेदेर मुस्रिमा मन्जुला बर' बिथांमोनखौ जों मोननो हादों। जोङो जा साननानै फोरबोखौ फालिनाय जादों। दिनै जोङो फोरबोखौ गामि गामि दावबायदिंनानै खुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि फोरबोखौ जों खौसेथि खालामनो थाखाय जोंनि नेम निथिखौ गोख्रोंभाबै मोनसे एबा दोंसे लामाजों लांनो थाखाय जों दिनै गामि गामि दावबायदिंनानै बे फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। आरो बे आघोन फोरबोखौ गोदो गोदायनिफ्रायनो जों जाबोयोब्लाबो दिनैनि दिनाव दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थान्दैनि गेजेरजों जाखिनि नेम निथि होदों बेखौ लानानै जोङो गाजा गोमजायै फालिनाय जायो। आरो जोङो ओंखाम गोरलै जानाय फोरबोआव जाखिनि नेम निथि दं बेखौ जों बयबो रायजो राजानो दिन्थिनायजों लोगोसे गाजा गोमजायै फालिनाय जायो। आरो लोगोसे बेखौ बुंनांगोन जों आघोन फोरबोखौ आघोन दाननि 1 खालारनिफ्राय माइ बिजौ लायजेननायनिफ्राय जागायनानै 9 खालारनि सिगां जों फोजोबनानै आघोन दाननि 9 खालाराव जोङो जयैनो गं 66 गामिनि बयबो रायजो राजाया बाथौ गोथार थानसालियाव बे आघोन फोरबोखौ बयबो